जुमाय लोंना फैयो नामा सारा स्कुलाव? जुमाय लोंनानै फैयो। जुमाय लोंना फैयो ना? नोंसोर स्कुलाव ओंखाम मोनजागोन ना मोनजाया? मोनजाया। ओंखाम उखैना उखैया नोंसोरो? उखैयो होमबाबो जानो मोना। ओमफ्रायो सारा फैगोन ना फैया? सारेदा फैगोन ना फैया स्कुलाव? फैया। फोरोंना फैया नोंसोरखौ हेडसारा रोङा। ओमफ्राय सोर सोर फोरोङो नोंसोरखौ? मनेस्वर सारा फोरोङो। नोंसोर सारा फोरोङो। सारा ओमफ्रायो मालाबा मालाबा स्कुलाव फैगोन ना फैया? खैथायाव फैयो बियो? 10ता जाबा फैयो। 10ता जाबा फैयो। जुमाय लोंना फैयो नामा सारा स्कुलाव? जुमाय लोंनानै फैयो। जुमाय लोंना फैयो ना? सारा बेयाव ओरैनो खै बोसोरसो जाखो क्लास लाफैनाया? आङो 2016निफ्राय जाय थाराइबारिनि जा जगेश्वर नार्जारि बिथाङा बेयाव दङमोन। ओमफ्राय आं हाइजेंबारि सनारिजों दङमोन आरो बेनिफ्राय जों बिथांजों आंजों मिउचुवेल रायलायनानै दा आं मावफैगासिनो दं आरो 2016निफ्राय 5 बोसोर बारबाय आरो एसिस्टेन्ट लेङाइ फोरोंगिरि हिसाबै मावगासिनो दङ। दा बेनि गाहाय फोरोंगिरिनि मुङा मा? बे जा गबिन नार्जारि। सारा स्कुलाव फैगोन ना फैया? फैनायाथ' बिदिनो फ्राय एसे सारना लेट जायो आरो लेटबो जायो प्लास मालाबा जेनेबा एबसेन्ट जायो आरो मा खारन थायो मिथिया जाहैबाय जोंबो। ओमफ्राय मानि थाखाय बे गथ'फोरनो ओंखाम होनाय जायाखै माने गथ'फोरनो ओंखामखौ जाहोआ होननाय खोनादों आरो बेखौथ' आंबोथ' नंखाय होननानैथ' बुंनो हाथावा नालाय जाहोनायाथ' दा गथ'फ्रानो जाहोआखै होननानै बुंबायबा आं मालाय माथो होनबावनो होमबा नंगौआनो गथ'फ्राथ' आरो सैथो खोथाखौनो बुङो नालाय दा जेनेबा आंबो बेखौ थगायनो सानाखै आरो जेनेबा सारा फ्राय गोबावानो जाबाय लकडाउनावथ' जेनेबा थाखादोंआनो दाथ' सोलिनांगौमोन आरो नाथाय सोलिनायखौ दाथ' नोंथांमोनाबो नुबाय माने गैया दिनैनि दिनावबो बिदिनो फ्राय मिसाखौ मा बुंनो एजेन्टआसो हरा ना हमअबाइलनिफ्रायसो मोनबोआखै सारा फ्राय मालाबा बेखौ होनायानो जायाबायदियानो जायो आरोखि बांसिनानो होननानै बुंनांसिगोन। नंगौ। गासै फरायसाया बेसेबां दं? फरायसाफोरा एनरलमेन्टआव 13ल'सै दा 13ल'सै आरो बिदि जानानै दङ। सारनिया बुंमुंखौ? आंनिया मनेस्वर बसुमतारि। गोजोन्थों। बाथ्रायाथ' सैथो माने जोंलाय आरो ओंखाम संग्रा रान्धनिफोर नालाय जोंहालाय आरो संनो मोनगोनावनो मोनगोन सानखायो माने जोंहा आरो सरखारनिफ्राय आवगायनिफ्रायनो संनो मोनबाय थानाय नालाय जों संनो होबानो सङो। ओमफ्राय हेडमास्टारा जे जोंखौ संबो होना खरस पाति मोजाङैबो होफैया आरो जों मा समाव संनांगौ बिसोरो माने हेडमास्टारना खुनु गुरुत्थ' गैया। मालायफोरना सङो खिन्थु जोंना संनोनो मोना। बेसे गोबाव जाबाय संनो मोनिया? संनो मोननायखौनो जों बुंनोनो हाया मथथे बोसोर बारलांबाय ओमफ्राय दाथ' हेडसारा जेबो खबरखौनो लाया फैबाबो माने गामि बैयाव हाबलाय मा खालामो मा मायो मिथिनोनो मोना आरो जों। माइरं दालिबो फैया नामा बेयाव स्कुलसिम लाबोआ? फैया गावसोर मिथिगौ ओमफ्राय जों मिथिया। स्कुलावथ' लाबोफेरा आरो ना लाबोफेरा जों खबर गैया आजि जोङो माबानिफ्रायनो लकडाउन आजि खै बोसोर जानांगौ बे लकडाउननिफ्रायनो जोंखौ खबरबो गैया आरो। फरायसाफ्रा खैजनसो दं ओरैनो? फरायसाफ्राथ' गैयानो होनजायो गाव जुदि थिगबा फरायसाफ्रा फैयो आरो फरायसा बिदिनो हेडमास्टारफ्रा थिग गैया फोरोंगिरिफ्रानो थिग गैया नालाय संनाय खावनायबो थिग गैया बिनिखायनो खाथि खालानि गामिनिफ्राबो माने बेलेगाव लांजोब्बाय। अनेक दुखिया गथ'फोर दङ मोजाङै जुदि क्लासफोरखौ खालामलायोबा आरो हेडमास्टारा थिगबा माने बे स्कुलावनो माने बुहुत दुखिया गरिब गथ'फोर दङ माने बेलेगाव लांनो गोनां जायो। बेलेगावबो माने बे सरकारियावनो लाङो आरो बरफुख्रियाव खिन्थु बिदि थिग गैया बिगायाव गथ'फ्रा माने बोरैहाय रोंबावनो होननानै लांनाय जायो। फोरोंगिरि सासेल' फैबाय थानाय जायो आरो बेयाव? सासेल' फैयो फैबाबो गाहा मा खालायो फांफुं गामि हाबो आरो हेडमास्टारा। ओमफ्राय मालाबा होनो जोङो मानो बिदि गामि हाबोथाय सार होनना बुंबाबो मानो फैदों नों बिथिं सार होननानै आं मालाबा लोगो मोनो जाहाथे जोंखौ ओंखाम संनो लेंगोन नामा होननानै सानो आरो जों संग्रा नालाय खिन्थु जेबो खबरखौनो होआ आरो। हेडसारनि मुङा मा? गहन मा होनो नार्जारि। गबिन नार्जारि होनो आरो जेनेबा। ओरैनो स्कुलाव फैगोन ना फैया बेलाय बांसिन? फैयानो मालाबा फैबाबो बिदिनो मालाय न' गिदिङो। स्कुलाव नुजाथिफैनाय समाव खैथायाव सफैयो?
सारा ओरैनो फैबा फैनायालाय माला बिदिनो 10ता 10:30 मालाबा थाबबो सफैयो आरो मालाबा फैयो बारायलाय ओमफ्राय मालाबा फुङाव फैलाबायो बिदि आरो बहानि सारा खोनाबायनानैसो थाङो आरो सारा बहानि ओमफ्राय बियो बेयो बरफसिनि जाम्बुगुरि बरफसिनि आरो ओंखाम संनाय गद गैयिखायनोथ' दरमाहायानो जोंनाव हाबानो होनजायो दरमायाथ' हाबनांगौ ना ओंखाम संनाय थिग गैयाबाबो नोंसोरो जिथु रेगुलार जाखाबाय नालाय नोंसिना रेगुलारथ' हाबनायालाय बिदिनो मास मोननैजों मोनथामजों जेन'बा खनसेखौ हाबो ओमफ्राय बिसोर माने हेडमास्टारनि सायावसो थायो नामा सानो आरो दा जोङो ओमफ्राय बेलेगनिखौ खोनायो जोङो माने बै भेक्सिन थुनाय कार्डफोरखौबो माने अफिसाव बिदों बे अफिसाव बिनायखौ हैदों होननाय खोनायो खिन्थु जोंना खागरफोरखौनो लाया नालाय जों मिथिया आरो बिनि थाखायनो जों सानो आरो ना संनोबो मोना ओमफ्राय हेडमास्टारा जोंखौ खेल लाया नालाय माने बेफोरखौ गथायहैयैखायनो जों माने मोना नामा बिदि होननानै जोंहा माने साननाय थाबाय थायो आरो खै माससो जाखो दरमाहा मोननाया दरमाहाया दाखालि लामसाम माने नै दाखालिहाय गोबाव मास जाबाय मोननैजों मोनथामजों बिदिनो हाबनायखौ मिथियाव मोनो खिन्थु 1500 जादों होननायनिफ्राय खननैल' जों मोननाय मोनफेरदों आरो ओमफ्राय बिनिफ्रायथ' बिदि हाबाखैनो हाबानो आरो हेडमास्टारखौ माबाफोर खावलायहरनो सानदों नामा दा हेडमास्टारानो आरो नोङो फैबाबो बिदिनो खबर गैया बाथरि गैया सोंबाबो आंनाव खबर गैया होननानै जोलावदि बालावदि बुंलाबायो नालाय ओरैनो नोंसिनिफ्राय माबाफोर खावलायहरनो लुगैयो नामा जों आरो फैनानै एसे मोजां खबर लानानै जाहाथे संग्राफोरखौबो एसे मोजां खबर लानानै जों लुगैनायाथ' बिदिनो जेनेबा फैनानै स्कुलाव टाइम मथे फैनानै गथ'फोरखौ मोजां फोरोंनानै बै संनाय खावनायखौबो माइरं दैरं जोंनो लाबोनानै होफैबाथ' जों मोजाङै संनानै होगोन होमबा जोंनि बेथनफ्राबो एसे एनै जेनेबा साना जोंनि साइन हैनानै मोजां हाबोबा जोंबो न'खरफ्राव एसे एनै SMC फोरा जेबो खबर लाया नामा लाथ'वाखैनो